खुलुमबाय रायजोफोर नै आंना दिनै जानाया खिचरि ओमफ्राय लेटिउस दङ नै पापर दङ ओमफ्राय लाब्रा ओमफ्राय नै बान्दा कबिनि पकरा बानायदों आङो ओमफ्रायथ' रायजोफोर खिचरि होनबाथाय बयबो माखौ गोसोखाङो मिथिखायोना सरस्वती फुजा नङा होमबा सरस्वती फुजाबाथाय माने खिचरि जानो लुबैखायो आरोना बेखायनो आंनाबो सरस्वती स्पेसियेल जाहैबाय आरोना बियो गोदोसो माने जे माने स्कुलफ्राव फरायनाय समावहाय माने जै माबाबाय सरस्वती फुजा जाबाय खालि खिचरिखौल' गोसोखांहरखायो आरोना ओमफ्राय दासिमबो जानो लुगैयो माने जै सरस्वती फुजाबाथाय खिचरिखौहाय बिराद जानो लुगैयो आरोना ओमफ्राय दा आङो दिनै बे सरस्वती स्पेसियेल जाहैबाय आरो बेखौहाय जानोसै स्टार्ट खालामसै होमबा नायलांबाय थादो रायजोफोर न'नि फानलु जाबोसा जाबोला
Mình thả xuống ná đây thôi. Thở bé nữa. Mình không giảm chăng, mình vợ. Galangan, jadi pernah lah ada men. Bang dem pernah lah planam. Nane, udah sana ada banyak teman. Baik, lah bé người dịch ra này. Baik, satu sih dia. Karena lah tonton saja ya. Udah bukan ya. Bara Jafar, ini video aja selesai. Video ko like, share, dan subscribe karena bantu channel ko. Bye, Bara Jafar. Bye bye. Next video lagi untuk second like Jafar. Thank you for watching. जोबनायाव रायजोफोर मेथाइजों एन्ड खालामसै नै गणेश लादु दङ ओमफ्राय जानोसै आङो